लोगोफोर नै जोङो मालिबिथायाव जयैनो खामानि जाबावदोंलायनो सोरबाफोर जुदि कमेन्ट गाज्रि हरनो गोसो दङला हरबावलायदो नै जोङो मालिबिथायाव बेसे मोजां लैहोर लैहोर जादों नै दिनैनि दिनाव नै जयनिं प्रग्राम नै जाय हागौ कमेन्ट गाज्रि हरग्राफोर नोंसिनि थाखाय गोजोनथाव रादा नै नायहर नोंसोर कमेन्ट गाज्रि हरनाय माने गावखौ संसार खालामनानै लानाय लोगोफोर ओंखायनो कमेन्ट गाज्रिखौ साननै हयै हर आं कमेन्ट गाज्रि हरनायफोरखौबो आं राया आं बिसोरखौबो आं गोजोनसो हामलायो थेंकिउ नोंसिनि थाखायबो आंनि फेसबुकआ ग्र' जायो ओंखायनो आंनि बे कमेन्ट गाज्रि आंनि भिडिअ कमेन्ट गाज्रि हरनायफोरखौबो आं गाज्रि मोना हर जेसेबां हायो हर मोजां हरग्राफोरनि थाखायथ' हाजार हाजार जोबनो गैयै हामबायसै खिन्थु गाज्रि हरग्राफोरनि थाखायबो हामबाय होनो आं दाहर होनना कमेन्टखौ गाज्रि दाहर होनना जोंनि रंजाथाव रादाब नै बेसे मोजां लैहोर लैहोर फैदों जोंनि BPF अफिसाव जयेन जानो दिनैबो नै गोदान जयनिं लोगोफोर नै नायहर बेसे गोबां जादों नै जयनिं बिराद मोजां मोजां गोरों गोरों मानसिफोर जयनिं जादों नै लोगोफोर बेसे मोजां मोजां मानसिफोर जयनिं जादों नै जोंनियाव लोगोफोर नायहर